खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव विधानसभा बियाबनि UPPLनि बिजाथि नेरसोन बर' बिथांखौ BPFनि बिक्रम दैमारि बिथाङानो देरहा होगोन। लोगोसे बिक्रम दैमारि बिथाङा भेरगाव विधानसभा बियाबाव जेसेबांनो बिसायख'थि फोसावदिं मेल फोसावगोन आरो जेसेबांनो बाथ्रा बुंगोन एसेबांनो UPPLनि बिजाथि थामहिनबा भेरगाव विधानसभा बियाबनि UPPLनि बिजाथि नेरसोन बर' बिथाङा एसेबांनो भट बांसिन मोनगोन। थारैनो बे अजदखौ जोंनिफ्राय होनाय जायाखै, बे अजदखौ दैखांदों अल भिलेज डेभेलपमेन्ट एसोसिएशननि गाहाय नेहाथारि सचिन ब्रह्म बिथाङा अल भिलेज डेभेलपमेन्ट एसोसिएशननि गाहाय नेहाथारि आरो बे गाहाय नेहाथारि सचिन ब्रह्म बिथाङा उदालगुरि जिल्लानि BPFनि साथाम बिजाथिफोरखौ लानानै गोबां मानि चर्चा खालामदों एबा अजद दैखांनायनि बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुना मोननाय जादों आरो बिथांनि बे बुंनाय बाथ्राया दिनैनि समाव गोबां गोसारदों। रिहन सरन आरो बिथांमोननि अनगायैबो बिक्रम दैमारिनि सायावबो आसि थुनानै अजद दैखांदों। बिथाङा बाथ्रा बुंदों दि भेरगाव विधानसभा बियाबाव बिक्रम दैमारियासो नेरसोन बर'खौ देरहा होगोन। थामहिनबा UPPLनि बिजाथि भेरगाव विधानसभा बियाबनि बिजाथि नेरसोन बर'खौ बिक्रम दैमारि बिथाङासो देरहा होगोन होननानै सचिन ब्रह्म थामहिनबा अल भिलेज डेभेलपमेन्ट एसोसिएशननि गाहाय नेहाथारि सचिन ब्रह्म बिथाङा बिक्रम दैमारिया जेसेबां बदका लोंनानै केम्पिं खालामगोन एसेबांनो UPPLनि बिजाथि नेरसोन बर'आ देरहागोन होननानै बे समाव बाथ्रा बुंदों। आरो बे समाव बिसायख'थिनि बोथोरनि समाव गोबां मानि दान्थे बिदान्थे सोलिबाय थानाय समावनो अल भिलेज डेभेलपमेन्ट एसोसिएशननि गाहाय नेहाथारि सचिन ब्रह्म बिथाङा बिक्रम दैमारि बिथांनि सायाव गोबां बाथ्रा बुंदों, जेराव बिक्रम दैमारि बिथाङा BPF राजखान्थि दोलोआव जयनिं जानायनि मोनसे डेडलाइन होदों एबा होनायनि बाथ्राया खोब सावराय जागासिनो दं। बेनि गेजेरावनो बिक्रम दैमारिनि सायाव बे समाव अजद दैखांदों। दानिया फैदो बिदिब्ला अजद दैखांनायनि सायाव माबोरै बाथ्रा बुंदों सचिन ब्रह्म बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंना लादिनि। आरो आङो भेरगावनिखौ मोनसे मेसेज हरनो नागिरदों मिडियानि गेजेरजों। आदा नेरसोन नोंखौ देरहा होगोना बिक्रमासो नोंखौ देरहा होगोन। जेसेबां बे भट लोंनानै केम्पिं खालामा मानो नोंथाङा मोनफा मोनफा भट लाब जालांबाय थागोन। खारन बिक्रमा ओरैबायदि सालाक, दिनैसिम बिनि सालाकखौ हाग्रामायाव फात्ता मोनाखै।